गोजाम बोसोरबाबो बेनो गोदान बोसोरबाबो बेनो जानायानो जा लोंनायानो लों थैनायानो थै मा एसे दावरावलै जाखांबाय लोंखांबाय थुदोब्रा गावबागाव न'आव मालै नारजि बुदां मा थांनो क्लाब क्लाब जाबाय थायोब्रा नारजि बुदां फिसाफोरनो आहार दौहैनो साथु जाखोनामाखै नोंलाय हा माथोलै बिमाफोरासो गथ' गोरलै थाबा आहार दौहैनो थाखाय थांनो फिसा गाबगोन मा गाबगोन जाबाय थायो नोंनाथ' फिसा फिसौफ्राबो स्र' देरजोबबाय मानिथो क्लाब जागासिनो हिनजावाबो खाथियावनो दङ गोदान बोसोरनि मुङाव एसे दुखु सुखुनि खोथा रायलायलायनांगौब्रा बेफोरबायदि खाबुखौ मोनबाय थायालै नारजि बुदां जानांगौबो लोंनांगौब्रा मोनसे लिमिटआव थानांगौ मानसिफोरा बांद्राय जानानै लोंनानै दावराव खालामनायाबो गाज्रि मायाथो दावराव खालामनाय नुलायखो बाल दावरावखौनो खालामथाराखैना जोङो अमा राजा माथो बेहासो माखो दावराव खोनाखो जों जेबोखौनो बुङाखै ना रायजोफोर आंबो जेबो खोनायाखैलै गसाइफोर बहा दावराव जादोंलै नारजि बुदां दामैनि नामा खाम दामनाय बायदि प्रिं दाम दोन प्रिं खिन्थाव खिन्थाय प्रिं दाम खिन्थाव खिन्थाव होनलायनाय ओइ हापां बारा जाबाय दे नोंना थोदो बांद्राय लोंबाय थानाय गाबाबो थांबाय थां जाफुनायफोराव लोंफुनायफोराव मानोथो खें लोंबाय थादोब्रा आंनि दस्थिखौलाय हापां आंनि दस्थिसो नङा होमबा हापां गालि हा माथो खिरखलायनाय लोगोसे जों सानैया आयो बाला मालानिफ्राय खिरखलायनाय लोगो जालायखो नोंसोरलाय जोंजोंनो हायो नामा ना अमा राजा माथो जोंजोंनो हायो नामा जोंनि दस्थिखौ रावबो सेफायनो हायाब्रा ना हापां बिराद मोजां दस्ति नालाय नोंसोरो मा जेलुस जादों नामा नों जेलुस गैलालै मायाबासो होनफ्लांना लालायबाय मा होनफ्लांखोब्रा because now I'm going to English class आयो बाला नों इंलिशबो रोंलायो हांग्रेमादि you what the thing I am what the thing I am what why you asking to me about yourself that means you don't know about yourself I know me very well very nice I know me don't you think guys I am cow dung okay then tell me about yourself I am a home minister of this house and wife of Pig Omaraza okay I am very nice woman and I am very good cooking good cleaning good bathing good talking good looking I am good beautiful everything everywhere every nice everywhere everything every okay that's it thank you very much जाबाय बांद्राय इंलिश टकिं खालामबाय थानांला जों बर'लाय मानो इंलिश रायलायबाय थानांगौब्रा बेबो जाफुनाय लोंफुनायफोराव बांद्राय अभार स्मार्ट खिन्थिबाबो गाज्रि नुयोलै बर'जों बर' रायलायनायाव मा इंलिश टकिं सोदेरलायनायब्रा गेजेर खायसे मानसि थायोलै बर'जों बर' रायलायफुबाय थानाय समावबो थिं इज देट होनलायलायथारगोन गेजेर बेनिफ्राय लाइक I am like me लाइक ओरैबायदि जानांगौ लाइक थोरैबायदि जानांगौ थै बिदिबाथाय जोंखौ खाबाय आं थामारैलाय बेफोरबायदि जाफुनाय लोंफुनाय बर'जों बर'बाथाय बांद्राय अभार स्मार्टआ समायालै अभार स्मार्ट जायगायावसो सोलियो नङा होमबा हा नङाबा माथो खायसे मानसियाबो थामारोना जेन गावल' इंलिश रोङो आरो जों इंलिशआनो रोंथारा जोंनि सिगाङाव जि इंलिश रायलायनानै दिन्थिगोन बेबो पुरा इंलिशल' नङा दे गेजेर बर' गेजेर इंलिश माने इंलिश सोदोबखौ बावनानै बर' रायलायदों होननाय जायोब्रा बिदिया नङाबा माथो नंगौखौसो बुंदों आं माने इंलिश रायलायबाय थानाय बेलाय बांद्राय इंलिश गेजेर सोखाबाय थानायखौ बायलां बेफोरबायदिखौ सिख्लाफोरनि आखुआवसो बांसिन नुयोलै आं दा इंलिश गोरों सिख्लाफ्रा जारि हराबानो जाबाय आंखौ नाथाय सैथोखौसो बुंदों आं हायो दे सोरबा बिदिनो एसे इंलिश मा रोंखो बर' ससे इंलिश ससे रायलायबाय आरो जेन जोंसो नै बर'खौ बावनो लाहांदों सोनाय जाखो ना इंलिशखौसो खावसे रोङिनि थाखाय बर' रायलायदों होननाय जाखो ना माखो मिथिला आरो बेनोथ'ब्रा हाफां बेनोथ' आच्छा बार' जियानो जादोला गोदान बोसोरा माबोरै थांखोब्रा नोंसोरना बेफोरखौ उनाव सोंलाय गोदान बोसोरानो जोबथ'वाखै डिसेम्बरफोराव सोंनोबा 2023 माबोरै थांखो बेखौसो सों 2023 आलाय बिदिनो थांबाय आरो नांलाय खमलाय बोराबलाय मिसफोर दुखु सुखुआलाय थांलाय फैलाय जाबायानो थाखागोन नैबे 2024 आबो बिदिनो जागोन आंथ' माला 2025 बा माला सफैगोनसो मोनलायबाय नोंना बांद्राय लुगैब्रेलै दावस्रि आच्छा बार' थाइबानि लारु नोंसोरो थफिरामनि खबर मोनदों नामाब्रा सोर थफिरामोनलाय आइला फेब्रेबाय नामाब्रा थफिरामखौनो सिनायला नामाब्रा सासे थफि गानबाय थाग्रा सेंग्राया
दा सेंग्रासो होनांगौ जाखो ना बोरायावसो दोननांगौ जाखो हिनजावबो मोनला मानसिया बहाबा खारखुमानानैसो दंहैयो आं एसे खोनानाय मोनदों नामखौ आयौ बाला नों थफिरामखौ बावबाय हाफां थफिरामा नोंनि एक्स बयफ्रेन्डमोन आयौ आंनि एक्स बयफ्रेन्डमोन ओइ दावसो दालाय मालाय मानसिया नोङो औ थफिरामखौ सिनायालाबालाय एक्स बयफ्रेन्डफोरखौसो मानसिफोरा सिनाया दा आयौ आंना एक्स बयफ्रेन्ड दंलायो थफिराम मुंनि आंलाय माथो गोसोआव गैलाहाय बिदि होननानै दा गाब्लु गाब्ला जानाङाब्रा आं हले बुरखायनायाव गैयालै लोगोबाबो ओइ रोनाव फाग्ला नोंबो मालाय मानो एदावगासिनो आयौ आंना एक्स बयफ्रेन्ड दंलायोमोन बेबो थफिराम मुंनि खम दुखु होबायहाय बियो आंखौ दाबायदि मोनबा आं बेखौ गाग्लि जोगोमोन बाला बहा दङहाय थलाय अमा राजा बुहैनि ए नारजि बुदां मा जाबावगोनलै बिसोरजों मिन्थियालै मा गोदाव सोराव अबेनि एक्स बयफ्रेन्ड जालाबायखोब्रा थफिरामा आंलाय माथो सिनायासै बाल ओइ हाफां थ'थ' थांनोसै हाफां हनै नारजि बुदाङा फिसाफोरनो आहार दौहैयोनो मानो थांनो जाबाय थायोब्रा बोसोर गोदाननि एसे रायलायलायदोब्रा जानायानो जोब्बाय लोंनायानो जोब्बायबालाय मानसि नांबावगौब्रा जाबाय दे रायलायबायबो रंजाबायबो हे रबा मोसाबावनो दंबावो जोंहा मोसानांगौ ना माथो फै दावस्रि मोसानि हाफाङा गाभां जाबाय दे जोंहा मोसानोसै ओइ दस्ति बम्ब्र दे दामदो मेथाइफोरा बावै माथो रंजालायगासिनो दङलै आंहा बिथिंजाय ओंखाम उखैना जाला बिसोरा मालाय गोदान बोसोरनि जि फुरथिथार माथो बमा थानाय मोनबा गारहरदेरगौमोन आं गेजेरावनो दा आङो एमाव राजानिसिम बोरै थांगोन अ माथो बेवहायनो दं बुस्थुआ बेनिफ्राय गाखोना एमाव राजानि रुमाव थ्रोब हाबैनि र' बावै बे बुरि क्लिअपेट्रानि थाखाय मा मावनाङाखैलै आं बे 2024 आलाय माबायदि थांगोनब्रा आंनालाय माथो जानुवारिनि गिबि सानफोरनिफ्रायनो लेथानिफ्राय लेथासोलै आंनालाय डिसेम्बरनिफ्रायनो गाज्रिनिफ्राय गाज्रि जागासिनो आंना बावै रंजादों ना नोंसोर रंजादों दे रंजानायनि लाखा आं गैयावनो एमाव राजायासो उन्दुलांखो ना माखोब्रा ओ एमाव राजा जाबाय दे जाबाय बिराद मोसाबाय दे बान्थाया हरदो गथ' आरो बान्थाखौ हरदो जोंनो बान्था बुन्था गैया दे मोसाबाव आयौ थफिरामा आंनि बयफ्रेन्ड सोर थफिराम बेबा माबायदि थफिराम बावै आंनिबो नाम ओंखारलायदो माथो आंनि एक्स बयफ्रेन्ड आंखौ मानो थाखाय गारनाय बुंलाय आंथ' बिराद मोजां बावै मालानि हाफांनि एक्स बयफ्रेन्ड जाखो आंलाय जानायबाथ' मोजाङानोमोन मालानि एक्स बयफ्रेन्ड जाखोलै मा जाला जोबखोब्रा आं गैयावलाय मा जायो जाबाय था ओंखाम जानो फैदों एमाव राजा सोरलाय आंसोलै आं नोंथ' गोमानानैसो दङमोन ओलै माथो बुङो फैलाय बैयाव रायलायहैनि दा दावखा राजाया खोनाबा जारला जागोन दावखा राजाखौ बादो बे उन्दुलांबाथाय फुङावसो सिखारो ओमफ्राय नों बोरै मारैलाय आं बुजियासै नोंनि थाखायनो पुलिस आंखौसो नागिरफैलायदों मिथिबाय आंनावसो बायदिसिना सोंफैलायदों आच्छा नंगौ नामा मा नंगौ नामा होननानै सोंदोंलाय नों मानो खारखुमानांगौ हा आफाया आंखौसो बेसेबां बुनो नागिरदों थफिरामखौ दोनखोमादों होननानै बहा थाखुमाना थाहैनायलै नों आं सन्थलामोननि जिगाब फुजियाव आला नों गामिखौनो गारना थाङाखै होनबा जेरावबो बहा थांनो हानोब्रा क्लिअपेट्रानि मानसिफ्रा सोरगिदिं साग्लोबजोबनानै दं ओमफ्राय क्लिअपेट्राया मा जाखोलै क्लिअपेट्रायाना नोंसानि आफाजोंसो हाबा जाबाय बावै आंनि आफाजों हाबा जाबाय माथो नोंसानि आफाजोंसो हाबा जाबाय क्लिअपेट्राया दा नोंनि बिमासो जाबाय दा नों जेबो गिनाङाब्रा नों न'आव थांदो क्लिअपेट्राखौ हाबा लानांलाना नोंसा आफायानो हाबा लाबाय बावै थाङै थुङै क्लिअपेट्राया जोंहानि न'आवसो फैबायना क्लिअपेट्रानिफ्राय आङो गोजान जानो थाखाय थाखुमाहैबाय आंनि न'आवसो जायगा बोफैमारबाय बियो माने आं सानफ्रामबो बेखौनो नुबाय थासिगोन नोंहा बेखौसो टेनसन जादों बिथिंजाय एन्टनिय'आ बुंनो नांला एन्टनिय' आंनि खिथुखौनो गालालै एन्टनिय'खौ बादो आंनि बिमा मा खालामबावनोलै आङो एमाव राजा मा खालामबावनोसो होननानै बुंदों थाव जल्दि थाव नोंसा न'आव दोनना फैनि आं आफाखौनो बिराद गियो आरो क्लिअपेट्राबावसो क्लिअपेट्रायाबा दाबा मा खालामबावगोन दा गोदान बोसोरावनो नों न'आव थांखा नङाबा गोजान जाबा नों आरोबाव साजासो मोनगोन मिथिबाय थाव आं नोंखौ न'आव दोनना फैनोसै आं थाङालै साननैसो थाखुमानानै आइएएस अफिसार जानोसै आं नों थाखुमानानै बोरै आइएएस अफिसार जानोब्रा आंनो सन्थलाया गियान होखादों सिख्लाफोरा जेब्लासिम सरकारि साख्रि मोना अब्लासिम रावबो फसाया होननानै सिख्लाफोरालाय मा सरकारि साख्रि गैयाबाबो जायो बिसोरनो थाखा फैसा नुबानो जायो सरकारि साख्रि थाबाबो साबसिन जाबावो बेनिखायनो आङो सरकारि साख्रि नागिरनोसै आंनाव मा दं मा गैया नों कन्टेक्ट
콘텐츠다토 농하다. 안 콘텐츠다니 까이나봐. 안 아이시방 비즈니스 도. 안 클레오페트라니 콤 농아브라. 시리콤 클레오페트라의 방신 마하전. 어울레이 배 방신 마하즘 카이나 빠와라보 베나 방신 동. 이니 카이나 베고 제부 칼람나 하야키. 농아바 치카우. 마마 섬에 되는 것. 도덕 노선 노상을 셈프레 해피 뉴이어. 말 해피 뉴이어. 많이 해피 뉴이어래. 해피 뉴이어 나니 시거나 방신 쿠시 자릉라. 저니 지오 베 해피 뉴이어 쿠시 라나니 푸이등래. 사파 살머니 지오 로스 라나니 푸이등 자는 하고 나래 그방 니 지오 라나니 푸야키. 아든 dan bosan ni mo angko wis kalam na loy. Ong haba mama janang deng. engkan noden apa ini cam? Engkam dog ruleng engkam ku biang. Binu no jikap singo takma hine si. Nang sampai si jikap singo takma ne bra. Jebla simang IS officer daya. Kali nang raw no bedak kentak. Nang aku buta nama bra. Ang nang no puisa hu baina. Puisa hu nai kena tu topiran be puisa lana ni topiran ko buat kemana dengan bung baca denglei. Nang bang faltu kalam nang wale topiran. Tutu nang engkam dong nani ang nang sani no sim den apa ini si. Ro san ni bau. Iya, san ni bau. Gina abra nang san nang pau mara jana ku jel jahuana. Beko ang hapko tane dong. Tau engkam dong nani hodang. Salah, nang beberapa li tangan angli. 그 마시건 지나 마브라. 로로로로 말팅라이니. 농징가 다시다 하방. ang 말팅라이니. 하판, 이모 nang hibe na mal. 어이 하방. 시카드. hang gobadan karaki. Tobal dose godan bosani enjoy खालामनो होबाव. Go Cypher godan bosani गाहामलायनायखौ लाब्रा फेमिलिनिफ्राय नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय. नोंथांमोननि जिउआव गासैनिसिमबो माने बे गोदान बोसोरा गोदान मोजां रादाब लानानै फैबाय थायो. गोदान खुसि लानानै होफैबाय थायो आरो बयनिबो नखराव गोजोन खुसि थानो हाथों आरो नखरै लोगो नांनानै जोंनि भिडिअखौ नायबाय थादों दे. अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै होलांदो. हायोबाथ' शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो गोदान बोसोरनि गाजा गोमजायै बयबो रंजादो, सेफटि थादो. बाय भिडिअखौ लाबोबाय थासिगोन एबारनिफ्राय. दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय.